buba gerani mutu awo tak kelai situng sini buba gerani ima ini mekang heng situng sini buba gerani mutu awo tak kelai situng sini buba gerani ima ini mekang heng situng Kini buba gerani mutu Buba gera ayo lotung Buba gera ayo lotung Greta tripalen maro nai Greta tripalen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di brasa ayo lotung Di brasa ayo lotung Dini matai no maro nai Dini matai no maro nai Ayo ke coba chole nai Chini khurang nai tong nai jodo tahuk tei buhuk songno shari ko ham yapharei sengnor no lamdak sobo chini khurang ni mangpliwo seng tabuk thik phai sokpaijak Agartala Badarghat rail station o ani yango yaksigla phaching nugi mannai Agartala Badarghat rail station o rail station ni simino tini Delhi ni Jantar Mantar thangnani bagui I-50 tei Tripura mothani sengrag rok Tripura sarok Greater Tripura Lane ni sanmungo eba Tripura Lane ni sanmungo Delhi bukhak lamranai eba Delhi thangnani bagui hasse yakarnai nugui mankha truk hasini Tripura sarok Tripura mothani adong rok I-50 ni adong rok phai sokpaijak mangpili tisanani kone truk ni mangpili phainai rok ni mangpili phunuknani bagui norok nugui mankhnao jorabo truk Tripura motha tei I-50 ni adong rok phai sokpaijak Norok je mangpili nai tongmani noga suktutui kathang mangpili jeng truk ayeng bising ni mangpili bo phunuk nai tak sarik thik 5-10 ingya kho truk Delhi bukhak thangnai rok tabogol jorabo Agartala Badarghat rail station o kuthumnai tonglayo jeng koktoma mankha eba mangpili nugui mankha sarik thik Chaita tamia sini sekang ni simin orok kutumna ni cengka hasini dalbidal amsaini lukurok ang mankhang kangke adong rok bai mothani adong rok bai I-50 bodol ni adong rok bai koksana ni sai toknai Delhi thangnai adong rok bai koksana ni sai toknai truk sengaing bisingo bo hapnai to khobono sanani koklayo tini thik 27 November haste yakarmani yagulo 29 November Delhi o sogimani yagulo thik 30 November tei 1 December salmari o Delhi ni Jantar Mantar Greater Tripura Lane tei Tripura Lane ni sanmungo khorang tisanai hasini Tripura sarok koktalia bo jengnugui phaika agibo I-50 bodol ni bukhak tei 2009 salni simino kasaro bosor kaisa kuisu gap khaijang kangke jengnugui mankha lai thangnai 2019 bisirogo pobo haike Delhi ni Jantar Mantar thangai khorang tisajak mani truk jeng ayang bisingo thanglainai kok salanyani sai toknai oroni kathang awai mungnorno phunungnani sai toknai hasini kabang Tripura sarok ojaro phai sokpaijak I-50 mothani atong rok jengmiang bisingo thanglainai mangpili tisanina koinai yangni mangpili rok phunungnani bagui naidi yango borok kuplung
salni simino phai sokwaijak Delhi thangnai Delhi o thangai jantar montoro Tipraland tei Greater Tipraland ni bagi khorang tisanai adongrok nugi mankha yang ni mangpuli ang thnungnani chaitoknai mangpuli tisanai koinai ayengo thangai ayeng ni mangpuli phnungnani bagi truk salni simino jagao puthumlaijak Tripura motha tei IPF tina dongrok Greater Tipraland tei Tipraland ni sanmongo Delhi ni jantar montor khorang tisanani bagi o jagao nugi mankhana hasteni hakjal ganani lukurok Delhi thanani bagi nok nukhung yakarei samung humung yakarei bihik busa takuk bukhuk yakarei borok Agartala Badarghat rail station phai sokpaijak hasteni kwbangma amchaini lukurok nugi mankhanorok horok chini khorangni bisingtui kwthang awaimung norok je mangpili nai tongmani obo noga suktutui chini khorangni bisingtui kwthang awaimung जों मानखांगांके खरकसा खरकनि रक बायबो कक सालायनाय जायतकनाय ताबुक थिक गरि फाचिं नाय नायखांगांके सारिकनि 5:10 हर 8टा फाचिंगो ट्रेन याकारनानि कक दंगो अ जागाव नुबि मानखाना बुरि रक चला रक सिकला रक गोबांमा आमचाइनि लुकुरक फाइसक बायजाक दालबिदाल आमचाइनि लुकुरक नसिनि खरांनि मांप्लि वनरक नुगुइ दंगो जागाव नगा सुक्तुतै जे कथां आवायमं yang kangke YouTube Facebook ni bisingtui nogo achuptui no nogo tongtui no Agartala Badarghat ni simi live telecast norok jen mangpli nai tongmani nugi mankhana khatong khajani bisingtui Greater Tipraland tai Tipraland ni sanmongo hasini Tripura sarok khatong khajani bisingtui ojorabo Badarghat rail station of phai sokpaijak tabuk rail phainano simi nasinglai tongo nugi mankhana Tripura mothani adongrok phai sokpaijak IPF ni adongrok ojorabo norok nugui mankhana phai sakpaijak obo haikeno IPF ni hase tangphang mantri Mebar Kumar Jomatia phai sokpaijak obo haike MLA Rajeshwar Dev Burma sing khoroksa khorokni bai koksanani chaitoknai oroni mangpli rok nungani chaitoknai Ohane joto chini do pharo ohane beba bukung bararo Chanda joto no thangcha chene shan man kaisa Chanda joto no thangcha chene shan man kaisa thang lai nơi yapri baksa ke joto thang lai nơi haino hai lamjak sokpiro chini khorang nai tongnai joto tahuktai buhuk song je mangpili nai tongmani kathang awai mung live telecast sorasori somprochar Agartala Badarghat ni simi YouTube ni bisingtui Facebook ni bisingtui TV channel ni bisingtui norok mangpili nugui tongmani belai khatungmani kok belai tongthokmani kok obono first time hasini Tripura sarok thanjake Greater Tipraland ni sanmongo eba Tipraland ni sanmongo jantar montoro khorang tisanani bagui phai sokpaijak oljorabo hasini Tripura sarok Tripura mothani adongrok IPF ni adongrok eba supporter rok nugui mankha oljorabo phai sokpaijak rail station o ex-MLA tei edisini tangokra machang Purno Chandra Jomati ang puilano ex-MLA tara Rajeshwar bai kok sanai political secretary tapuk belai khatungo nor nobo haike Tripura sarong ni bagui soba khlainani bagui ojara phai sokpaijak Agartala Badarghat rail station o bahai nung boda rail bai thangai na thangi soginai da bahai ma tong agi to nung IPF tong phurubo kaisa political party ngise o hani bagui soba khlainani khorang thia jago tabuk khe thanjake khorang thia dani thangai tongo Delhi ni bakhak bobo hai ma tong nung bobo hai phirok mungkane তিনি মো প্রোগ্রাম পলিটিক্যাল লাইফ সবচেয়ে হিস্ট্রিক্যাল দে অব খুব হলমার্ক সিনি বাগিনাই অব খুব টংথংনি সাল তিনি নিসিনি বাগিনাই তাম বাগিনকে সিনি স্বয়ং সিনি বুবগ্রা প্রদুর কিশোর দেববর্মানি নেতৃত্বে থানচানি মারিও থানচানি খরাঙ্গ সিনি লগিব তিনি IPF দিব থানচাও নিবিসিংতে দিল্লিও থাংনাই যে দিল্লি অভিযান আবনে কাইসানো সিনি মটু কাইসানো সিনি স্লোগান কাইসানো সিনি ডিমান্ড আবকে সেপারেট স্টেট গ্রেটার Tipraland তাই Tipraland অবসিনি নাংকুকমানি দাবি সিনি এক্সিস্টেন্স বাগিনাই সিনি এন্টায়ার ইন্ডিজিনিয়াস পিপল সিনি Tripura সারগনি আবন বাগি সিনি তিনি নিমো যে প্রোগ্রাম অব সাকসেস নাই সালসা সিনি পুইতো দङ সিনি ইমাং আব সালসা মুখ থাংনাই আব সিনি পুইতো দङ বনবগি সিনি যারা ওয়ারিয়ার Tripura মথনি ওয়ারিয়ার্স
তাই IPFTनि वारियार्स थानसा केन बबग्रानि कबुं मुंगो बबग्रानि खरां कतैनि जे कबुक मावो खरां कतैनि जे थानसानि नुंजागो जतनो फाइलाजक तिनि अरो बनबगै मो तिनि मो साल कुबिनो जुदा जे आगे बसुं थांलायका IPFT बो थांका कांग्रेस दंफोरबो कांग्रेस बो थांका एरपरे अमनो सिनि पुइला जे त्रिपुरा मथाबाय संजाजाक सिनि बबग्रानि हानबाय बबग्रानि कबंमुंबाय बबग्रानि नासिमुंबाय मो प्रथम जे मेडेन दिल्ली अभियान जे स्ट्रागल सिनि एक्जिस्टेंस बागिनाय बनबगै अमो तंथकमानि जुदा बनबगै सानामुसुं अमो सिनि जे खरां शुद्ध त्रिपुरा राज्य सिमी तंगला सिनि खरां दिल्ली अर्थात इंडियानि कैपिटल आरो थांगै सिनि जंतर मंतर प्रोग्राम होनाय आ खरां ग्लोबाली सिनि खरां सकनाय सिनि बरक रकनि सिनि 19टा जनजाति गोष्ठी 12 की हालाम मो इंडिजिनियस पिपल इन द एक्जिस्टेंस खरां सारा पृथ्वी व्यापी ग्लोबाली सिनि खरां स्प्रेडिंग नाय जे त्रिपुरा राज्य जे अरनि इंडिजिनियस पिपल जे खरां दिसामानि जे सेपारेट स्टेट जे त्रिपुरा लैंड जे ग्रेटर त्रिपुरा लैंड आबो 12 बछरनि सरकार अवश्य सिनि मो खरांनो सालसा रेस्पन्ड मारनाय बनबगिनो मो इंडियानि जे कैपिटल बेलायखाना नांकुकमानि जरा बेलायखाना नांकुकमानि जराव सिनि खरां दिसाना नांनाय अ खरांनो जों उसना बागिनो मो तिनि दिल्ली अभियाननि प्रोग्राम नों तो जेहेतु मथानि पलिटिकल सेक्रेटारि बा बहायकी शिड्यूल नारक जाखा बो साल मारि बो दिल्लीनि जंतर मंतर खरां दिसा जाकनाय हाकतरनि मंत्री रक बाय मालायनानि कक्टं होम मिनिस्टार बाय मालायनानि कक्टं बहायकी शिड्यूल नारक जाखा प्रोग्राम शिड्यूल 30 एवं 1 डिसेम्बर और दुईटा दिनो सिनी सालनि आरो सकनाय कारण तिनी थांगा तो गनाताय शनिओ सकनाय सिनी और जत पार्टिसिपेंट रक जरा वारियार्स थांग सकनाय आबन पर अकॉर्डिंगली सिनी जे प्रोग्राम आरो हाजाका अकॉर्डिंगली जंतर मंतर थांगे जतन असेंबल लंगनाय आबन पर सिनी रिप्रेजेंटेटिव सिनी डेलीगेशन रक होम मिनिस्टर बाय प्राइम मिनिस्टर मालायना बागे सिनी अपॉइंटमेंट जाक ड्यूरिंग द टाइम्स ऑफ सिनी जे डेमोन्स्ट्रेशन आपनो सिनी मेमोरेंडम सबमिट खायजकनाय बाहाय मातंग आगे अगत पलिटिकल लीडर रक सिमिसे त्रिपुरालैंड एबा दाल बिदाल पलिटिकल लीडर नि पलिटिकल पार्टी नि सानमु रक सांलायो ताकलायखे ओहानि महाराजा बो त्रिपुरा सारंनि सानमुंनो साननानै बागै दिल्लीयाव थांनाय एबा खरांथि सानाय बाहाय मातंग जुदा खागे बबग्रानि जे नासिंमु खूब ब्रॉड पर्सपेक्टिव ब्रॉड माइंड आबो जों काहामनुगो जों अ जागा जों सिरानाय सिनि बरकनि दाबुक जरा सिनी बरक बागे किसा सामु काहाम खायनाय बागे हिंगांके इंडिया ने पार्लियामेंट्री डेमोक्रेसी वो इंडिया नो मार जारंगमानि परे जे आफ्टर 70 एवं 75 इयर्स ऑफ इंडियन एक्सपीरियंस ओ अवस्था फाइनाय ताबु मो राइट टाइम जे बुबुग्रानि जे थानसानि कबुमुंगो जरा ताबुकबो सिनी मो प्रोग्रामो फायको सिनी स्ट्रागल फायको जरा गणमुक्ति परिषद पर हंतु जरा कांग्रेस पर हंतु जरा बीजेपी खानाय जनजाति मोर्चा पर हंतु जतनो जों जे माने थानसानि कबुमुंगो फायनाय थानसां माहाय जतनो फाइनान दरकार जेमन इन दाबो प्रेजेंट गवर्नमेंट बीजेपी नि एलाइ पार्टनर IPFT बहायनो गवर्नमेंट तंगतै मिनिस्ट्री तंगतै बुबुग्रानि कबुमुंगो फायनाय थानसानि मारिओ फायनाय तिनी चबाओ थानसा के खायनाय बागै फायमानु गके निश्चय अनन जरा पॉलिटिकल पार्टी तंगनाय ताबुक जरा गणमुक्ति परिषद जरा CPM नि उइंग सिनेमानो ताई कांग्रेस नि जरा तंगनाय रक बहायनो जरा बीजेपी जरा पावर तंगनाय जनजाति मोर्चा तंगनाय रक बहायनो मज जराव रियलाइज खायनाय दरकार जे सिनि एक्जिस्टेंस बागिनाय सिं जे फाइट जाबो खलाय तंगो बुबुग्रानि जे नासिमुंनो अबसिनि बरकनि पूरा पूरी सिनि बरकनि कम्प्रिहेंसिव सिनि इंटरेस्ट ओ फाइट खलाय दंगो अब गुबुन बरनि बागै सिं फाइट खलाया इंडियानि पार्लियामेंट्री डेमोक्रेसी इंडियानि कन्स्टिट्यूशन फ्रेमवर्क तंगिनो सिं डिमांड खलाय अब कोनो टेररिस्ट डिमांड जा अनेक बर क्रिटिसाइज खलाय अमंगिमा खबो जे सिं सेपारेट स्टेट जता ग्रेटर त्रिपुरा लैंड और सेपारेट स्टेट सानैनाय इंडियन बाय सिं कागिनाय बांग्लादेश थांगिनाय आरो थांगि हाबनानि किंबा पाकिस्तानाव थांगि हाबनानि आप डिमांड तो सिं खलाया जों क्लाइमानि इंखा इंडियन डेभलपमेंट निबागिनाय इंडिया बहायनो एकटा पृथिबीनि दाबर अमेरिका है एक देश आरो मोर देन 50 स्टेट दंग आमबागी तिनी पृथिवी नि बुके एक अमेरिका सबसे शक्तिशाली देश से जगह 12 बछर जदि स्मॉल स्टेट दंगिनाय त्रिपुरा राज्य बहायनो 2
पार्ट इंगी बसिनी सेपरेट स्टेट इंगी इंडियन नि पार्लियामेंट्री डेमोक्रेसी तंगिनाय इंडियन नि कॉन्स्टिट्यूशन फ्रेमवर्क तंगिनाय जति स्टेट बांगिनाय भारतवर्ष इंडिया जदि पृथ्वी जदि तेब शक्तिशाली देश मा हांके कोनो बरो नि खति नानि करे आरो मुस्लिम बो खति नानि करे आरो हिंदू नि बो खति नानि करे आरो बुद्धिस्ट बो खति नानि करे आरो ख्रिस्टान बो खति नानि करे इंडिया नि जत पॉलिटिकल सेगमेंट ऑल पॉलिटिकल पार्टी ऑल एनी पॉलिटिकल नि सेगमेंट नि अंदर तंगनाय ऑल दाम होनाय कास्ट एंड क्रीड रिलीजियंस बनबे खति नानि करे कादी ओ डिमांड वेरी दाम होनाय ऑथेंटिक सिनी जे इंडियन पार्लियामेंट्री डेमोक्रेसी तंगिनाय जेटा सिं कॉन्स्टिट्यूशनल नि फारबागर तंगे डिमांड थाइमानि अबनो जारा अपोज खायनाय बरक इटसेल्फ जे बरक दाम होनाय इंडियन नि कॉन्स्टिट्यूशन नि विरोधी कलाय अर्थात इंडियन नि कॉन्स्टिट्यूशन नि विरोधी थांगि कक सामा कलाय जों किन्तु कॉन्स्टिट्यूशन नि बिसिङाव फ्रेमवर्क तंगिनो खलाय तंग अमो बनबगे सिनि म डिमांड न म आन्दोलन जत बरक फाइ सापोर्ट खाय दं इमन कि से अपार्ट फ्रॉम इंडिजिनियस पीपल जारा नॉन ट्राइबल बा नॉन इंडिजिनियस पीपल जारा तंगनाय बरक सुन से खलायन दरकार इंडिया नि समस्त ऑल राउंड डेवलपमेंट इंडियन एक्जिस्टेंस इंडियन नो तेब सुपर पावर खेनेन बागिनाय मो सिनी पृथ्वीओ आ जागाओ जों बेबासा खरांगनानि बान्ता बलाय के हामबाय जे मांगपलिनाय टंपानि नरक कथाङावै मुं नगा सुक्तुति जों आगरतला रेल स्टेशन सिमिया दिल्ली थाङैबो दिल्लीनि कथाङावै मुं नरक नगा सुक्तुति फुनुंनाय आं हायनावहाय कक्सनानि जायतकनाय एडिसिनि सीएम मोजां पूर्ण चंद्र जमातिया भाई सकबायजाक बबो हायके मातं आगित एनजीओ सोसाइटी सामुरंनि बिसिंतिसे दफानि सामुं खालायमानि पलिटिकेल हाबमानि यागल बनो दा पुइला दिल्ली मुभमेन्ट थाङै दं आगिरग था थांका बाहायमा दं त्रिपुरा सारकनि बागै जबा खालायनायनि बागै नोङो एज ए पार्टङै दिल्ली थाना दंमानि ब्लाय हामबाय आगिरग अनेक पलिटिकल पार्टीस नि इंवेचुं दिल्ली रग मुभमेन्ट खायनायनि बागै थांका आंनि जेबो थांका कयेकबार थांका हायफानो दिनै हाय आसो गोबां दै खातंलायजाक दफानि बागै कक सालायनो होनो अमा हायके ताबावनो पैला जोंनि बबाग्रानि नेतृत्वे दिल्लीआव थाङै दङ आसो हाजालमा प्राय 3000 किलोमिटार थाङै खरांथि सानानि बागै दिल्लीआव जों त्रिपुरानि बर' रग नायतनाय जत ताखुरु जतनो सायमानो जोंनि जे आसो गोदोमा हिस्टरि 70-72 बोसोराव जों सागबायसा गथालाया ओङै आसो गोदोमा सातक जागै फैमानि दिनैनो राइट ट्रेन जे ताबाव जों दिल्ली थांनाय होनै थाङै दं अ ट्रेन गाखांके जों दिल्ली सौनाय आबहायनो जोंनि मुभमेन्ट बहायनो जोंनि बबाग्रानि नेतृत्वे जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड दै त्रिपुरालेण्डनि जबा राइट जबा जों अम मानाय अम हायके जों जतनो सायमानो तानिके जों अनेक बरक सायमाया जे फार्स्ट टाइम रक थांखांके दिल्ली थांनाय थांमाने छि गुवाहाटी रग नखावै तंरुक पाइबे जोंनि पलिटिकल पार्टीआव गोबां मा हायके इमां नगलायै काहाम इमां नगलायै अम मा खेचिनि दफा हामनाय जोंनि त्रिपुरासा हामनाय हाय होनै जों गोबां मा जबा खायलायखा जानजा मोसौ तै जानजा दल न चाजाक लायबे फियाबा अम हाय राइट ट्रेन अम दिल्ली सक सिनायनो जोंनि दफा यक सिनायनो ओ जबा बाय अम हाय होनै जों जतनो खातंलायजाक बबाग्रानो जों राइट लामा अमनि नेतृत्वे थांखांके जों यगनाय IPFT नरबाय बाक्सा थाङै दङ IPFT सिमिया हासेयावथ' गोबां रिजनेल पार्टिस दङ बरकनो बबा हायके ककसार मुं दंनाय जे टिभि नाय दंनाय हासेनि लुकबरक इउट्युबनि बिसिंदि फेसबुकनि बिसिंदि टिभि चेनेलनि बिसिंदि आं अमनो कयनानि मुसुगो ताइसिङो आनि दारा साइ थांखा जोंनि एक्स एमएलए जोंनि पलिटिकल सेक्रेटारि त्रिपुरा मथानि दिनै मिनिस्ट्रि हो तंतै बरनि केबिनेटनि अमनो वान सयावै दफा हामख्रानि बागै बरक फाइ दंखांके दिनै गणमुक्ति परिषद दङ दिनै अन्यान्य रिजनाल पार्टी चिकन दङ बरकबो दिनै फाइदि आं कयनानि मुसु तानिके अमसों थानसा खांके सि दायति यगनाय दायति माननाय जतनो सायमानो चिनिबो कायसे एक्सपायरि डेट दङ जों जतनो सालसा याकावै माथानाय इंगे ताबक सिनि एक्सपायरि डेट पाया खुसानि जों सबा खायनो नांगौ महाराज बनो बारबार नसावो 2026 जों डिलिमिटेशन नाय बनि सिगां 23 जों नारंनानि नांनाय जों थानसा फुनुंनानि नांनाय थानसा फुनुं माकेसि जों सिनि एक्सपायरि डेट पाया सानि जों बाहायके सिनि फासिं सक साक जों सामों खायमानो दिनै आं बुरा राखांके आं सामों ताङै मायांनाय दफानिबो खायमायांनाय फेमिलिनिबो खायमाया बबाग्रा ओ कगनो बारबार सावो सिनि जरा लायनाय हानिबां जरा लाया सानि जों
थानसा खलायबाय तांलायनाय अमसि बुबाग्रा साव हानि बाङै आं नाय तंनाय जत लुकुरंनो बकयनाय मुसुगु बुबाग्रानि जे सोनो रिक्वेस्ट खायमानि सामानि दफानि बाङै चिनि बुबाग्रा बस सागबाय थांमानानि बागै फाया जोंनो रना बागै सिफायो जोंनो फियावना बागै सिफायो ओ जागावो तिनि दाल बिदाल पार्टी खायावै जतनो थानसाखे फायखांगे बिलाइ खिचानाय आसंनो आनि कबावमो बोसोरग्रक दाबुक सग्रा गेदारिं खा बोसोर थानानि टारगेट दं कि ट्रेन फायदा सकबायका तिनि थांनायनि तो अरत फार्स्ट तो राबलि नेनि 1500 थांलायबानि क किन्तु नरक जतनो नखना 1500 से लाइजाक जोंनि मेनेजमेन्ट खायनाय रबु ब्ले हिम सिम उइ तंखा आसु गोबां ट्रेन ताबक फायसक फायनाय सयतानि बिसिनि फायसक फायनाय बनि यागुलो 7तानि सिमि डिपार्चार टाइम थांखांखे 29 तारिखआव सकनाय हर आइखांखे 30 तारिखआव जोंनि डेमोन्स्ट्रेशन नाय जन्तर मन्तर जोंनि चाइसिगां सानाय रबु साबायखा बनिफ्राय जों प्राइम मिनिस्टार नेनि होम मिनिस्टार बायबो मालायनानि बागै एपॉइंटमेन्ट जाक जदि जों एपॉइंटमेन्ट मा खांखे जोंनि कायसे डेलिगेशन टीम थाङै मालायनाय बुबाग्रानि नेतृत्वे बालाय बेलगे हामबाय सारननि जरका हामरामानि बागै हायनो हाय सानानि ककलायो कायसे लाइबुमानि सालबो तिप्रा सारंनि बागै लाइबुमावो थानसाकेयावबो न कायसा कायनै पलिटिकल बदल लक दिल्ली बुखाक थांलाय दङ थांलायनाय 30 नभेम्बर एबा 1 तारिख डिसेम्बरनि सालमारिव ग्रेटार टिप्रालेन्डनि सानमुंग दिल्लीनि जन्तर मन्तर खलां दिसानाय जों आगरतला बादारघाट रेल स्टेशन सिमिया दिल्ली थाङैबो नरगनो हायनो कथाङाव मुंखुनाय टिभि चेनेलनि बिसिंतै यूट्यूबनि बिसिंतै फेसबुकनि बिसिंतै मान थांगे गोबां मातै हालका दं रबायबां कक्सनानि साचकनाय मांपली टिसानि नखनाय आयंनि मांपली रगो फुनंनानि बागै तावसागरा ट्रेन फाय सकबाया खुनि कक ठीक 7ताते 8तानि बिसिङाव ट्रेन अरनि सिमि स्टेशन याकानाय फाय सकबायजाक हासिनि गोबां मान लुकुरग अजरावो दिल्ली बुखाक लामरनानि बागै नरक मांपली नुगै मानखानाव जरावो खातुं खाजानि बिसिंतै अजरावो फाय सकबायजाक तिप्रा मथातै आईपीएफटी नि आदं रक आं हायनावहाय जरा मानखांगांखे नरक मांपली नुगै मानखाना एडिसिनि चेयरमैन मोजां जगदीश देबबर्मा फाय सकबायजाक एमडीसी रवीन्द्र देबबर्मा फाय सकबायजाक एमएलए विश्वकेतु देबबर्मा आं अजरावो ट्रुक क्रस सकबाय हायनावहाय कक्सनानि साइटकनाय नरक जे मांपली नाय तंमानि कथां आवायमुं जों आगरतला बादारघाट सिमिया दिल्ली तंतुतिबो नरकनो कथां आवायमुं खुंनानि साइटकनाय हायनावहाय सानानि ककलायो बादारघाट रेल स्टेशन अजरा फाय सकबायजाक एडिसिनि चेयरमैन मोजां जगदीश देबबर्मा सारपुलेन अनरनो सारिकाहाम बाहाय मातं त्रिपुरावो लाइबुमावो सैजाकना मतन कायसा मांपली जों नुगै मानखा थानसाके दिल्लीनि जन्तर मन्तर ग्रेटार टिप्रालेन्डनि सानमुंग खौरां टिसानानि बागै दिनै हाससे यागारनाय फाय सकबायजाक हाससेनि गोबां मातिफोरा सारक बाहाय मातं दिनै साकसाकनो आरनि एसे एकटा पार्ट दङै नों आं दिनै टिप्रामथानि एंगै टिप्रामथाबाय कथालायै आईपीएफटी जों जॉइंटली स्टेटहुड डिमांड नतयै बुसकांनि 30 तारिख ताई नभेम्बर 1 तारिख डिसेम्बर सालनि चिनि सिटिन डेमोन्स्ट्रेशन दंनाय बेलेग हेबो खातंथगो आं खाखायो जेबाबे चिनि टिप्रा सारक साংবিধানিক दाबि नतयै खाबाय खुबाय नखर लाखिया मो साংবিধানিক दाबि खूब दाक्तिनो केंद्र सरकार राज्य सरकार पजिटिव के वानथुंगा नांनाय ताछाड़ा वेरी क्लियर जों सेपारेट स्टेट नियाखैबा स्टेटहुड आलादा आरो टिप्रालेन्ड खायमियाखै थिनांगो टिप्रासानि थांनानै कुनो लामा करै बन बागै जों क्लियर मेसेज होना मुचुंगो फायबायदि जत्तनो आमतिखे नखर काकाय बुसकांगो जत्त जों थामसा खायै कायसा सानमुंनतै जों चाबा नखर काकाय चिनि चाबा 100% साक्सेस जोंनाय एवं अबनो चिनि ताबो पाइछाक डिमान्ड बहनै जों वानसुकमान आगि आलगा थांनाय बिसिरगबो नुगै मानखा टिप्रालेन्डनि सानमंग दिल्ली थाङै खौरां टिसाजाकमानि आगि थांनाय बिसिरंनि सै ताकलाय बिसि बबा हायके नों जुदा खेरनो बबा हायके नों फिरा बुंगोन अवश्य जुदा हायके नुगो कारण कमन इश्यू जतनो जॉइंटली ताबुक जेटा अनुभव खायतंमानि वानसुकमानि मो वानसुकमान नुगै अवश्य न जारा जारा सेपारेट स्टेट दैमानाय एजेंसी रक केंद्र सरकार राज्य सरकार राज्यनि राजनीति दल केंद्रनि राजनीति बदल
অবনো নাহারে তাই কেবল নেগেটিভ নাহার মুং তংলাক অবশ্যই जुदानो अंखा आगिनी सेपारेट अनेक थांग लाखिया गोबांमा डिमांड खाय लाखिया ताबो कमन खाय जत्तनो जॉइंटली जेटा खायमानि बिनि तामले बनो मेसेज नो आलका थानाय एवं बिनि एक्शन नो अन्य रकम मंगनाय आंखा खालायो जों सक्सेस नि दिगि थांनो दं सार तगे सोमों के साकबाय थांनों बोदा दिल्ली थानानै बागै प्लेनिं दं बाहाय दंगो तिनि तो आं थांगलाक तिनि थांनाय रखनो आईपीएफटी बाय त्रिपुरा मथाबाय जे थांनाय रखनो किसा जोंरो नायरेगि रहनाय 29 तारिखो आं थांनानै कायसा प्लान दङ आं बाहायनो सालनै आरो 30 तारिख डिसेम्बर ता 1 तारिख 30 तारिख नभेम्बर 1 तारिख डिसेम्बर सालनैनि 10 घन्टानि गण अवस्थानो आं निजेबो फुल टाइम सिटी डेमोन्स्ट्रेशन दंगै केन्द्र सरकारनि थानाय मेसेज लानानै बागै आं निजेबो थांनाय बेलाय बेलायखे हामबायनि निजरक हामबायनि बागै लुगैमान खोना नरक आगरतला बादारघाट रेल स्टेशन नि सिनि कथां आवाय मुं लाइव टेलिकास्ट चिनि खरांनि मांकलिबो जों आगरतला बादारघाट रेल स्टेशन सिमिया दिल्ली थाङैबो नरकनो कथां आवाय मुं खुनुंनानि साइटकनाय आरोनि मांकलि आरोनि खरांथि हेजाकमानि ग्रेटर टिप्रालेननि सानमंगो जे जन्तर मन्तर कक साजाकमानि मानखांगा आं ताइबो आदंनो बै कक सानाय आं तिरक खरससे बै कक सानायनि बागै साइटकै दङ yang फासिंगो चिनि ताइबो आदं रक दङ जों कक सानायनि साइटकनाय नरक जे मांकलि नाय दंमानि आगरतला बादारघाट रेल स्टेशन नि सिमि कथां आवाय मुं आं हायनो हाइकक सानानि साइटकनाय हायनो हाय सारिका हामया फारै चिनि खरां नाय दंनाय जरा ताहुतै बुहुक सुनो लामजाक सगो आगरतला बादारघाट नि सिमि जे मांकलि नाय दंमानि नरगबो कथां आवाय मुं सिङाव जराव फाइसक बायजाक नुगैमान खाना त्रिपुरा मथानि आदं रक आईपीएफटी नि आदं रक फाइसक बायजाक दिल्ली नि जन्तर मन्तर आईपीएफटी तै त्रिपुरा मथानि कथालै मुं बाय ग्रेटर टिप्रालेन तै टिप्रालेन नि सानमुंगो खरां तिसानानि बागै अजरा फाइसक बायजाक आनि याग्रा फासिं दंगो जरावो त्रिपुरा मथानि आगित जेनेरेल सेक्रेटारि ताबुके ईएम मोजां अनिमेश देबबर्मा सारनो बनो ईएम प्लस डेपुटी सीएम सारनो सारिका हामया फारियाव बनो सोंनानै मुसुंगो आगिरगो तो सोंनो गैमानखा बिसिब्रुम न त्रिपुरालेन एबा दालबिदाल सानमंगो दिल्लीयाव थांलायमानि आगिरंनि बिसिरंसि ताकलाय बिसिवो जे सानमंनो तै दिल्ली थांलाय दंमोन नों बबो हायगे जदाखे नो तै बबो हायलाय बमा सैनानै थाङै दं जों ताकलाय जे धरना ना थांग दंगो दिस इज एब्सोल्युटली यूनाइटेड धरना आगिओ कबांगमा दिल्लीओ मूवमेंट का आं निजेबो करे हाइছে एंड देयर आर सो मेनी स्टेक होल्डर्स आ जरा करे हाइছে probably चिनी जे थानसानि स्लोगानो ताबो बुतेबो थानसा नानि तंको but I can tell you that this is one of the best form जे टीम तलांगि जों थांग दंगो all sections of people have been represented. Most importantly, Norok Khanakana, even IPFT is joining in this movement with Tripura Motha, and surely central government kaisa strong message mannai.
जों आगिरगो गोबांमा डिमान्ड प्लेस खालायो बिसाइड्स टिप्रालेण्ड एबा ग्रेटर टिप्रालेण्डनि लगे लगे ताकलाय जों only one point agenda, the only agenda is greater Tipraland, and all of us will be in one voice will tell central government o hano mas baksinai ebong chini borongbagi jongno greater Tipraland mas हासेव तो गोबां रिजनेल पार्टिस दङ IPFT नाव कारै ताबुक बो IPFT ते टिप्रामा थानाव कारै अ सानमुंनो गसिसोगि नाहारियाखौ बर'नि बागै बावहाय मेसेज दंनाय केबो दाक्ति गसि नाहारो केबो दाक्ति गसिया Tipralandनि प्रथम मुभमेन्ट चेंगफुरो इवन I was not part of the movement ताबुक आं आबोनि पार्ट नखा and I am sure तिनि जारा गसियारो खना बरक बो गसिनाय बाय थांनों बदा आ मुभमेन्ट पार्टिसिपेट खायनानै प्लेनिं दं आंबो 30 तारिखो 10 टाउन आं थांनि सगिनै जन्तर मन्तर 10:30 टान सिमी गणधर्ना but I will reach by 10 o'clock बाहाय शिड्यूल लग बाहाय खालायजाका बो डेट बो टाइमो आजागाव दर नांनाय एरपरे प्राइम मिनिस्टार बाय होम मिनिस्टार बाय बुग्रुमालायनि बागै अपॉइंटमेंट दं मानखा बाहाय टोटल कमिटी चंगजाक दङ मो चिनी थांनाय वारियर जंनो चाबैलांनान बागिबो चिकन जुदा जुदा कमिटी चंगजाक दङ साबो आरो स्पीकर रंनाय साबो सेंट्रल मिनिस्टार रगबे मालायनाय साबो बत जराव बिनि बाहाय रोल रंनाय एवरीथिंग हैज बीन प्रीडिफाइन्ड एवं टाइम टू टाइम गणधर्नाव थाङै जोंआबो साख्लायनाय हामबायनि जराका हामरामानि बागै हायनो हाय यांगो दङ TYF नि हास्टे प्रेसिडेंट YTF नि हास्टे प्रेसिडेंट MDC रनेल देबबर्मा बरकनि दैदुल मबाइनो ताकलाय ग्रेटर टिप्रालेण्डनि सानमुंगो दिल्लीनि जन्तर मन्तर हाजिं अजराबो दिनि 27 नभेम्बर हासेया करनाय जोंना मुसुं अबनो बुसुक पार्टिसिपेंट दग दिल्ली बुखाक थानानि बागै ताबुक टियार अ बाटारगार रेल स्टेशनाव फाइ सकबायजाक रेल की फायदा सकबायगा गयताव या करनाया बे सै ट्रेन 6:30 6:30 सकबायनाय ओंखाय 7टानि बिसिङावनो जों जतन ट्रेनाव कावै दिल्लीनि उद्देश्य जों रवनारनाय ताई अर जों साइमनो टोटल 15टा बगी जों पूरा ट्रेन नसिनि बुक खायजाक अरन मुजे दुइटा IPFT नि बागै ते जत तेकटा टिप्रामथा जों जॉइंट मुभमेंट खाय दिल्लीआव थाङै सिनि स्टेटहुड नि बागै जों जॉइंटली मुभमेंट कराक खाय पार्लियामेंट सेशन चलाकालीन सिनि मुभमेंटे वो स्ट्रंगार खायनि बागै जों जतन थानचाकै दिल्लीनि उद्देश्य जन्तर मन्तर 30 तारिख ताई 1 तारिखो जों दरना सुनाय गराक खाय जों जॉइंटली थानचाकै जों मुभमेंट गराक खाय चिरकनाय 1500 जे थांनाय हनै खानामानि दिल्ली फासिं 1500 नि बिसिङाव सिकलारक दा बांकक बुरिरक दा बांकक बाय सिकलारकनि संख्या बसक आबरक की बिनथान डिटेल्स सिकला सबसे गोबां अमपरे बुरिबो गोबां थार लिंके अकरा चाक्रारक थार हाइता रेशियो ताबुक चिनि खरांनि बिसिंति जे कथां आवाय मं नगासुकरि नाय तंनाय रनो अ मुभमेंट थांना मुसुङैबो थांमानलिया ट्रेन जागा जागलिया बा रां फैसा गरि बरक न बबाहाय कक्राझार मं तंनायनि बखै बरक बरनगो तंति जों ससियेल मीडिया वो सिनि लराय तंनाय ससियेल मीडिया वो जों ओ 29 तारिख ते 1 तारिख जतन एक्टिवली खाय नरक बो वारियर हिसाबै नरक बो सिनियर युद्ध वो नरक दिल्ली थांमाय फनो ससियल मीडिया वो सिनि लगी पार्टिसिपेट खाय सिनि आंदोलन तेबो क्राक खाय सारा इंडिया इंटरनेशनली सिनि और डिमांड ट्विटर ती फेसबुक ती यूट्यूब ती तेबो क्राक खायनि बय नरक एक्टिव तंदि ससियल मीडिया वो अमनो सानम सिकला रकनो दफानि हदानि फाननि हनजागो सिकला रकनि दैदुल मुंबाय फर्स्ट टाइम ग्रेटर टिप्रालेण्डनि सानमुंगो टिप्रा मथारंनि दैदुल मुंबाय दिल्लीनि जन्तर मन्तर खरां थियाजाकनाय अ सिकला रकनो बबो हायके बासानानि बागैनि नेमां दं बबो हायके नों कक्सन सिकलारक को जों साइमनो सिनि सोसाइटिनि बेकबोन सिकलारक जों साइमनो ताबुक टिप्रा हावो सिनि 70 बছর रमै जे सिनि मानते सकते मायंगमनि ताबुक सिकलारकनि थानजानि बिसिंतिनो ताई ताबुक जों सिओ IPFT बो ताबुक सिनि अ थानजानि बिसिङो सिनि अ गेटा टिप्रालेण्ड एबा टिप्रालेण्ड सानमानि बिसिङो बरबो सिनि लगे हाय थानजा खाय बरक बाय जोंबाय जत सिनि सिकलारक बाय जत एक लगेनो जों ताव लरायनि बागै जों बुसखां आउट दङ ताई बुसखांनि साला जों चबा सिनो चबानो गराक खाय जों बुसखां साला आउट खानाय बालाय बालायगे हामबायनि जरक हामरामानि बागै खनायमान खनानरक
सिक्लानि प्रेसिडेंट MDC रनेल देबबर्मा बाय कक सालायमानि जों मान खांगेतै बो आयंगो द्रक द्रक तै खरकसा खरकनि आदं दक बाय कक सानानि साइटकनाय अजराबो हिमतै फानो बिसि ब्रुमनो जों मुइतो मानो MLA बिसेकेतो नरक हायनो हाय आं थासिं सिमि नायतोगै तंमानि कक सालायनायनि बागै बंखा बिसि ब्रुमनो दिल्ली मुभमेन्ट थांतानि बो बयनि कायसा लाइबुमा तंगो ट्रेन बो थांगै हासिनि लुकुराव बाय बाक्सा MLA हायाके थांगै जे मुभमेन्ट खायफैमानि आगिराव गोबां मा लाइबुमा तंगो ताकलाय तो किसा जुदा आगिराव तो कायसा बदलसे टिप्रालेनि सानमंगो दिल्लीनि मुभमेन्ट थांगो ताकलाय हिंगांके कायनि बदलनि लुआजि मुंबाय ग्रेटर टिप्रालेनि सानमंगो दिल्लीनि जन्तर मन्त्र खरां किसा जानानै थांगै दङ नोंबो आरनि खरकसा पाटङै नुगजागै मानजागै मानमानि बबो हायके नों खातंजाक नि फिरमं बाहायनाय बारे हामबाय दिनै दिल्ली थानानि बागै अजागा रेलवे स्टेशनाव त्रिपुरा सारक बेबाक न खातुं खाजाखाय फायजाक अजागा कोनो कालार न नायसिगै एको दल न नायसिगैया त्रिपुरा सारक न बाहायकै बानसिरिनाय बो लामातै बानसिरिनाय स्टेटहुड डिमान्ड दे स्टेटहुड डिमान्ड कायसानो लामा जे त्रिपुरा सारक बानसिनानै हिंखाय हायनि बागैनो जों अजागा तिनि जयेन्टलि IPFT तै त्रिपुरा मथा जयेन्टलि थांगै दङ मिलिलायै दिल्ली हाव जे जिनि त्रिपुरा सारकनि थिनां त्रिपुरालेण्ड अथवा ग्रेटर त्रिपुरालेण्ड कायसा जेसेबा माना नांगौ हायनि बागै दिनै जे अजागा प्राय 1,500 बरक कुथुम लायजाक थानानि बागै तै जिनि जत लिडार्स आरो सिअफ खायनानि बागै पाइथाक नाहार माने दिल्ली थांनानै नाहाना बागै फायजाक के अमनो कयनाय जे सुदु अजागा तिनि मुभमेन्ट थानाय सिमिया त्रिपुराव तंनाय रगबो जतनो खा थानसाखाय जिनि मुभमेन्ट न मेन्टेलि मरेलि सापर्ट खायनानि उंथुं हायकेनो जिनि दफा मोथांजानो हिनि वानसुगु गाय ताकलायबो आं थाना हिनि वानसुगि तंमानो ट्रेन बाय हायपेनो नरजतन साइमाना आनि साग्रक आसे खामथायाखो लांमाना हानायनि प्रब्लेम दङ हायनि बागै आं ताकलाय ट्रेन बाय थाना मुसुं दङ ताउखानो हायपेनो थांमानलिया कारण लामाराव प्रब्लेम खाय हस्पिटाल बेपार बागै आं ताकलाय फ्लाइट बेन थांनाय नायगेरना किफिलपुरु फाइफान मन कायनि रिजनल पलिटिकल पार्टीस तो थानसाके दिल्लीनि जन्तर मन्त्र खरां किसिनानै थाङै दङ हासियाव तो ताइ गोबां रिजनल पलिटिकल पार्टीस दङ ताबुकबो दफानि बागै ग्रेटर त्रिपुरालेण्ड एबा त्रिपुरालेण्ड नांगौ होनमाने आबो नबरक पुइतु जाया बरंनि बागै बबहाय मेसेज दंनाय सिनि खरां नाय दंनाय जे गोथां आवायमोन नाय दंनाय रंनो ताबुकबो जारा पइतु जाया रक मुइ दङ न आमते हे बरक न तंगै दङ हुकाय आं बरनो कयनाय फायदि जतन जानजानि इगु प्रब्लेम न नरै वाइसा दफानि बागै सामु खायलायनि हिनि याप्रि sei फायनानि बान्ता आं साकसागले आं मनो वानसुगो जे आं जेसा बायफानो जेकुनु बरक बायफानो आं गोदालै मानो जदिनो त्रिपुरालेण्ड अथवा ग्रेटर त्रिपुरालेण्ड सापर्ट खालायके आंखाय अजागा इगु प्रब्लेम तंनानि कगिया हायकेनो जों आसाय फायके वाइसा आसाय फायके वाइसा थैनाय थैयासानि चिनि दफानि बागै हायके चिनि लुपुरकनि बागै त्रिपुरा सारकनि बागै मुंसासो खालायदे कलांमानो ग्रेटर त्रिपुरालेण्ड अथवा त्रिपुरालेण्ड न आमनो चिनि नाहार मुं तंनाय आनि पार्सोनाली व्यूज आमनो तंनाय ते जत लुपुरक न अथवा जे रिजनल पार्टी खालाय तंनाय अथवा नेशनल पार्टी खालाय तंनाय चिनि बररकनो स्पेशली आं कयनाय जे फायदि जों ताबुले थानसाखै जों सबा खालायनानि जरा सफायका ते थानसा माने नुगै जत त्रिपुरा सारक खातं थगलायजाक हायकेनो जों दफानाव मोथांमानाय हिनि वानसुगै जों 72 बছর उनखा त्रिपुरा सारक गोबांमा पलिटिकल पार्टी खायका बहुत रिलायका गोबांमा मन्त्री MLA सनामका केबा जों ताव मानखा आबुनि बागै फायदि पार्टी न तरजागावै दफानो तरजागै दफानि बागै सामुं खालायथानि जतन आगु फायनानि उंथुं के चिनि स्टेटहुड डिमान्ड अबनतयै एकेबा सेपारेट स्टेट न वानसुगै सिनि त्रिपुरा सारकनि बानसिनानि लामानो वानसुगै जों मुभमेन्ट थिनांगो सिनि बुसाबुतिर बुसुरनि कोनो वानसुगै जों मुभमेन्टनो खालायनानि दरकार अजागा पार्टी न तरजागाव जातिनो न तरजानो बेले हामबाय बेले के हामबायनि जराका हामबायनि बागै नुगै मानखाना ताबुक थिक तिरक
रेडिं लाइजाक जे दिल्ली फाजिं थांनाय आदं रक आदं जोबसं त्रिपुरा मथातै IPFT नि आदं रक नुगै मानखा जों खोनाय मानखा आदं रक बाय कक सालायै लिडार रक बाय कक सालायै नेता रक बाय कक सालायै थिक सातटा फाजिंगो सातटाते आठटानि बिसिङाव ट्रेन याकारनानि कक दङ दिनै 27 नभेम्बर अ हासे याकारमानि यागुलो थाङै सगैनाय दिल्ली हासेव 29 नभेम्बर ठीक 30 तारिख नभेम्बर ते 1 तारिख डिसेम्बर जों नुगै माननाय दिल्लीनि जन्तर मन्तर ग्रेटार टिप्रालेन्डनि सानमंगो खुरांथि सामानि जे आवायमुं नरक नाय तंमानि ताबकबो गोथां आवायमुं आगरतला बादारघाट रेल स्टेशननि सिमी मांखुलि टिसेननि को नायंनि मांखुलि रकम फुंनानि बागै नायनायदि खाथुं खाजानि बिसिंतै फाइ सकबायजाक त्रिपुरा हासेनि जत त्रिपुरा सारक त्रिक त्रिक आयंनि मांखुलि रक नरकनो फुंनानि साइतनाय जतन ट्रेन नासिं लाइजाक ट्रेन फाइ सकबायकांकेनो साक साकनि सीट ना लायै आसुक लायनानि बागै जतन टियारं लाइजाक अजरावो Dini buba gerani mekeng Oba gera ayo lotheng Ayo lotheng Oba gera ayo lotheng Oba gera ayo lotheng Greta Tipalen maro nai Ayo ke suba chole nai Diprasa ayo lotheng Dini matai no maro nai Dini matai no maro nai belai khatung khajani bising tei norok nugui man khana chini khorangni mangpiliwo ojorabo agartolani badarghat rail station of phai sokpaijak IPFT tai Tripura mothani adong rok जों जतनो साइमानो दिनै 27 नभेम्बर o sanal jorabo hase yakarnai दिल्लीनि जन्तर मन्त्र टिप्रालेन्ड तै ग्रेटार टिप्रालेन्डनि सानमंगो खौरांथि सानानि बागै IPFT तै Tripura mothani adong rok आनियां याग्रा फासिं नुगै मानखाना फाइ सकबायजाक अजराबो IPFT नि हासे तांफां मन्त्री नेबार कुमार जमातिया फाइ सकबायजाक IPFT नि आसुकफां मन्त्री NC देबबर्मा फाइ सकबायजाक IPFT नि आसुकफां याक्सु मंगल देबबर्मा तै फाइ सकबायजाक CAC मेम्बार मिन्टु देबबर्मा आं पुलानो मन्त्री बायथायथानि कक सानाय आगिरगो जे टिप्रालेन्डनि सानमंगो बिसिब्रुमनो दिल्लीयाव थाङै जन्तर मन्तर खौरांथि सामानि साइ ताक्लाइनि अफ मुभमेन्ट ताक्लाइनि अ सबाबो बाहायखि जुदाखे नुक नोंबो बाहायखि फिरम आव ताक्लाइ जों बालायखनो तंथबखा जों जतो साइमानो चिनि पार्टी IPFT 2009 हयते जों कन्टिन्युअसलि जों फाइट खाइ दंगो जों बिसिब्रुम जों दिल्ली थाङै दंगो दरना खायो हांगा स्ट्राइक खायो ताक्लाइ हिंख्लाय जों बालायखो तंथबखा जों जतो साइमानो चिनि अबतिनि महाराष्ट्रनि इमां माने वानसंमों चिनि बबाग्रा ब थामसा नायो अ थामसा नाहरै जों बाहायनो पार्टी IPFT जों बालायखो तंथबखा तामने हंखे आगो जों केबन लगेमाया जों सुदा IPFT नि थाङै दंगो गोबां बरक जोंनो मोनैगो चिनि पार्टी IPFT न मोनैगो थात्ता खलायो जों दिल्ली थांलाय खांख्लाय आबायखो जों 2009 हयते जों बरक बाय मोनैजागै फायखा बरक बाय जों नायख्लायजागै फायखा फियाबा ताक्लाय 2021 आबा बेलायखोनो चिनि बांग लाइबुमांखा जों बेलायखोनो तंथबखा दा सुदु जों चिनमिया ताक्लाय जों चिनि पार्टी IPFT तै Tripura मथा जों जॉइंट मुभमेन्ट जों दिल्ली खायनो थां दंगो तै जो मुभमेन्टनि परेव जों मेमोरेन्डाम रिनाय लाइबुमा जों कागज आफानाय आबहायनो जों कायसा कागज आफानाय कायसा दाबिदों तैयै आबा कायचिनि Tripuraland तै ग्रेट Tripuraland स्टेटहुड डिमान्ड आर्टिकल 23 आबांगै जों दिनै बेलायखो तंथबजाक सुदु जों पार्टी IPFT सिमिया सारा Tripura बरक रक बेलायखोनो खुसिंजाक तंथबजाक बरिमागै जों दिनै कायसा जोंनि हिस्ट्री आं साइमानो अमाय ताबन पुइला 70-72 বছর পরেও পইলা তাবক চিনি আঞ্চলিক দল রিজনাল পার্টি নিনি Tripuraland ছাননাय स्टेटहुड ছানनाय दिनै Tripura मथाते IPFT जों बाक्सा खलाय जों दिल्ली थांनाय आं खोनाखा 1000 उपरङै थांखा बरक जत जोंनि सिगलाराव फायखा जत स्रांजाक जत खुसिंजाक जत मोनैजाक
Abangi taklai chini 2021 chini movement Delhi অভিযান belai kahamong nai. শিডিউল বাবা হাইকে নারকজাখা ব ডেট ব টাইম যন্তর মন্ত্র দরনা খাইজাকনাই বফুরো হোম মিনিস্টার বাই মালাইনাই এবা প্রাইম মিনিস্টার বাই মালাইনানি বাগै তাখুজर एपॉइंटमेंट मारा मानखा बाबा हाइके निनथानि कक्तमा जों अलरेडि शेड्यूल खालायगा जों अरनि ता 3 साराय 7 थांनाय जों आरो थाङै 29 जों सौहैनाय प्राय 3टा समय सौहैनाय आबो जोंनि शेड्यूलनि मथे तै जों 30 तारिखआव 30 तारिखआव जों आरो दरना आचावनाय तै 1 तारिख डिसेम्बर 2 दिन जों आरो दरना खायनाय तै जों खोनाखा जे दिनै 2 तारिखआव जों आरो जों गिफिल फायनाय आरो बिसिङाव जों दिनै जत्त शीर्ष नेता दिनै टप बुस लिडार बर्ड पार्टी आईपीएफटी बीजेपी आरो जों थांनाय दिनै एमएलए थांनाय आं निजे थांनाय तै खोनाखा दिनै महाराज बाबु थांनाय प्रदक्ट थांनाय तै जत्त बर ईएम सीएम बर थांबायनाय हाइख्लागै जों अलरेडि एपॉइंटमेंट सानजाक जों दिल्लीआव अलरेडि एपॉइंटमेंट होखा जों कम्बाइन खालायै दिनै आरो प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार तै डनार मिनिस्टार बाय जों मालायनि बागै जों अलरेडि कागज रिहजाक आं खागाव बर जों रेसपन्ड दिनाय तै जों आरो मेमोरेन्डाम जों बरनो याफारनाय जों जयेन्टलि दिनै मेमोरेन्डाम बाहायनो कायसन नंनाय जों जयेन्ट मुभमेन्ट जखन खायजाकबा जों दिनै मेमोरेन्डाम बाहायनो एकता नंनाय दिनै कायसन दाबिंनाय जों टिप्रालेण्ड तै गेदा टिप्रालेण्ड आबाङै जों चेष्टा खालायनाय तैबो जों गाहामखौ सायमानो उइनार सेसन पार्लियामेन्ट चलाय दङ सारा भारतबर्षनि एमएलए एमपि बर मानजांनाय तै आरो नि रायसभा तै लोकसभानि बर मानजांनाय बर जों खोनाखा जों चेष्टा खाय दङ कयजन एमपि जे लाइन मैंडेट जों एमपि जे स्टेटहुड साननाय बरनो जों इनभाइट खालायनाय तैबो जों दिनै गासै दल दङ एनएफएनएस नेशनल फेडारेशन फर निउ स्टेट दिनै प्रेसिडेन्ट मनीष तामाङ जों बरनो रिंनाय जों आं ओरै बर कक सालायखा तै दिनै आरो नि होम मिनिस्टार तै प्राइम मिनिस्टार जों बरनो चिठी रिखा एपॉइंटमेन्टनि बागै जों आसा खालायो जों आरो दिल्लीआव जों 3-4 दिन थांनाय ओ तमनि बिसिङाव आं खागाव जों मालायमानाय सारबाय सोंनों बदा साकबाय थांथानानै बागै तियारंजाक बाहाय आंबो थांनाय आं खोना थांनाय आं अलरेडि कग्रिखा आं खोना थांनाय थांगै आरो मुभमेन्ट आं थां मानजागनाय तै आरो जों जत्त दिनै अल इन्डियानि नेतारनो जों रिंनाय दिनै मनीष तामाङ दिनै रेड दिसाब जों बर जों अलि साजाक बर फायनाय तै आरो जों आं खागाव दिनै महाराज आरो मानजागनाय तै आं मानजानाय तै जत्त शीर्ष नेता दिनै बर्ड पार्टी आईपीएफटी तै त्रिपुरा मथा आरो जों मालायनाय मालाय बेलेके हामबाय सार जराका हामरामानि बागै नरक जे आवांनि मुं नाय दंमानि अब बादारघाट रेल स्टेशन नि सिमि कथां आवाय मुं अ जागाव फाइसक बायजाक एमएलए धीरेन्द्र देव बर्मा फाइसक बायजाक दिल्ली मुभमेन्ट आईपीएफटी नि कन्वेनर मोजां प्रशान्त देव बर्मा बो हायकेनो आं हेथानि कक्सनानि साइ तकनाय आईपीएफटी नि प्रेसिडेन्ट मोजां मन्त्री मेम्बार एनसी देव बर्मा बाय सारनो पुइलानो सारि काहाम आगि रगत आईपीएफटी सिमिसे टिप्रालेण्ड नि सानमंगो दिल्ली थांलायो ताकलाय तो दुई पार्टी टिप्रा मथाथाय आईपीएफटी मिलायलाय ग्रेटार टिप्रालेण्ड तै टिप्रालेण्ड नि सानमंगो थांनाय दङ नों बाहायमा दङ अबो थानसाका थांलाय मामानि बागै उइले कगनो जे सारा देशो जोंनि भारतबर्षआव गोथार राज्य संग्राम बागै বিভিন্ন মুলুগনো আন্দোলন চলিব जों যেমন ত্রিপুরাল্যান্ড অথবা গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড আইখানো ইয়াঙ্গনি বড়োল্যান্ড গুর্খাল্যান্ড বিদর্ভ আফ্রিকায় বিভিন্ন রাজনৈতিক বড়লোক বিভিন্ন অঞ্চল আন্দোলন খাইতং ত্রিপুরানি पृथक राज्यनि आन्दोलन बिसेसयै आरिबो उंखनो 2009 सिमै आबो जान थांगाय कताल खायै आबो एकटा माइलस्टोन हाबका याप्रि सेका সেই 2009 सिमै ताबो 2021 आईपीएफटी पक्ष থেকে লাগাতারভাবে ত্রিপুরাও এবং দিল্লিও আন্দোলন চলে দङ প্রতি বছর দিল্লি অভিযান খাইজাগো किन्तु थानाय 2 बছর করোনা भाइरासनि बागै दिल्ली अभियान स्थगित मात्रनिखा ताकलाय 2021 नि दिल्ली अभियान म करनिनो ऐतिहासिकभावे अत्यंत गुरुत्वपूर्ण जे त्रिपुराहा मथा এবং आईपीएफटी দুইটা মিলিয়েও একই সময়ে একই ট্রেনে একযোগে
যন্ত্র মন্ত্র ফাইনাল 30 তারিখ নভেম্বর 1 তারিখ ডিসেম্বর দুদিন লাগাতারভাবে আরও আন্দোলন ধর্ণা চলে নাই আবো সারা ভারতবর্ষের বিশিঙ্গন একটা নতুন একটা উদ্যম ভারতবর্ষ খুনুকাচং ত্রিপুরাनि ট্রাইবাল জনগোষ্ঠী ঐক্যবদ্ধ তেমসঙ্গে দङ পৃথক রাজ্যनि बागै ঐক্যবদ্ধ তেমসঙ্গে दङ आबोनि प्रकृष्ट प्रमाण ताकलाय नै 2021 दिल्ली अभियान जों खाखायो से दाबो पार्लियामेन्ट अधिवेशन चलिनाय 29 तारिख सिमिनो नभेम्बरसिम पार्लियामेन्ट अधिवेशन काजै समग्र पार्लियामेन्टनि যত मेम्बार सारा भारतबर्षनि बरफ सारा भारतबर्षनि যত জাতীয় পার্টি আঞ্চলিক পার্টি যত অধিকীয় বকল মাকাইনাय खुंजु माकाइनाय এবং চিনিমনো সহযোগিতা খাইনাय आबो जों खामखौनो आसा खालामो थांनाय रगनो बावो हायके कक कसार मुं दंनाय नों जों मन कक कसारो जोंथ' आइपिएफटि प्रति बছর थाङै दिनै 2 বছর बादे 11 বছর जों थांखा जोंनि अनेक अभिज्ञता मन जे कष्ट उनायो अनेक কিছু কিন্তু জাতিनि बागै देशनि बागै आबोनि बागै जे कष्ट आबो किसुया आबो कष्ट पावो थाङो आदिखायनो दाबोनि जे थानाय तिनि थानाय रगनोबो बरगाबो कष्ट मस्त उनाय थिंनो কিন্তু স্পেশাল ট্রেন বুক খাইজাক আউদি গিয়ানো যে সুবিধা দङ আছে অসুবিধা নং কক গিয়া আদি আউদি গিয়া নাহারিনো যে থানে রনো মন কইনাই যে আও কষ্ট উনাই थिंनो কিন্তু ও কষ্ট ন বাকে বানাই আর নিন লগি সংনো যাতে কষ্ট উনাই তুই যে নং যে মানসা বড় সুবস মা খাইনাই আই কাই কোনো হামিয়া সয়া হঠাৎ অসুবিসুখ মনো আবো টিসু জমা খেলেনাই সহজ জমা খেলেনাই आइखायनो दिल्ली अभियान सफल खायै केफिर फैलायथुन काम ग्रंखाय आबो बंथानि कयमो बेले बेलेके हामबायनि निजरा कामरामानि बागै नुगैमान खोनानो रक आइपिएफटि नि हास्टे आसुकफां मोजां मन्त्रि एनसि देबरमानि खुबतुइ जे थांनाय रगनो क कसारमानि एबा खाकाहाम याफारमानि सिङावबो हायकेनो आगरतला बादारघाटनि सिमि आदं रक सिमिया पलिटिकल पार्टिनि नेता रक सिमिया যত তাই থাंनाय रक बायबो कक सानानि साइटक नायनो रक जयवैनाय दंनि चिनि खरां Sini buba gerani mutu, awo tak kelai situng. Sini buba gerani imam, ini mekang situng. Sini buba gerani mutu, awo tak kelai situng. Sini buba gerani imam, ini mekang situng. Sini buba gerani mutu, buba gera ayo loteng, buba gera ayo loteng.